कैसा खबर ऐसा बोलने से? तम खाइतों बाहाय दं बाहाय दं बाहाय दं कैसे हो? हाँ कैसे हो? हाँ मैं बोरै दं अच्छा हूँ हाँ बाहाय दं हमारे बोरो से बोलता है बोरै दं स्त्रीफ्रासो मिथियो मिस्त्रियासो मिथियो नोंबो मिथिया आलाय मारै मिथिनो So guys बेयो न'निफ्राय दिनैसो फैदों न'आव हरनै थाहैबायना ओमफ्राय मा लाना फैदोंमोन आंनो भारायाव न'आव थांनानै साननै थाहैदों बेनिफ्राय दिनैसो फैदों ओमफ्राय भारायाव लाना फैदोंमोन नोंथांमोननो बुंनानै दिनै सासे लोगो फैनानै दङ दै जोंहानाव ओमफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै खादोंसै माने हराव फैदों दिनै बेखौ बेरायहैनो लांनांगौ त्रिपुरानि मानसिया आगोलाव जों खेबसे बि बयसजों उमरांसुआव थांदोंमोन ना फेलकन फेस्टिभेलाव बे समाव लोगो मोननायमोन आरो लोगोखौ ओमफ्राय दिनै जों दा बेरायनो थांगोन बेरायनो थांनानै बेनिफ्राय नों दा मा खामानि मावनो नागिरदों ओंखाम ओंख्रि संनि आरो ओमफ्राय मा ओंख्रि संगोन फारौ बेदर फारौ बेदर संगोन आरो ओमफ्राय मिस्था रोसि खालामगोन ओमफ्राय नै खासेया ओइ माबि हा माथो होनलाय दा नायजेनसै आरो मा मा खामानि मावबाय थानो हायो जों दिनै गेजेर होनलाय So guys दा हेलमेट लाखाबाय आङो ओमफ्राय दिनै खामानि मावनायाव आं थानो मोननाय नंला मानो होनना बुंबाथाय त्रिपुरानि सासे लोगो फैदों दा बेरायनो थांनो नागिरदों जों दा बेजों दा देखायगोन आं बबे त्रिपुरानि लोगोखौ आङो So guys जों जि जायगायाव बेरायनो फैदों दा 1/2% सफैबायानो नै नायना लाबानो जाबाय लकेसनखौ पुरा हाजो गेजेराव दं ओमफ्राय नै ब्रादार त्रिपुरानि होनदोंमोन आङो खुलुमबाय आपकी लैंग्वेज का नहीं हम लोग लैंग्वेज का बोलते हैं खुलुमका थोड़ा सेम ही है ना हाँ खुलुमबाई खुलुमका सेम ही होता है हाँ कैसा खबर ऐसा बोलने से तम खाइतों बाहाय दं कैसे हो? हाँ कैसे हो हाँ बोरै दं अच्छा हूँ हाँ बाहाय दं हमारे बोरो से बोलता है बोरै दं दं हाँ जोंना बोरै दं होनना बुङो ना बिसोरना बाहाय दं होननानै बुङो सेम थोड़ा सा सेम ही होता है ज़्यादातर 50-60% तो सेम ही होगा हाँ ओमफ्राय आं नोंथां बुंनानै ब्रादारा ट्रेभेल खालामबाय थायो आरो दाखालि मैया कहिमानिफ्राय फैदों जोंहानाव अभी कोहिमा जोको विले पे जाके आया ना जोको विले में जाके आया और नागालैंड का जो मून डिस्ट्रिक्ट होता है और म्यांमार और इंडिया का बॉर्डर शेयर करता है वो भी देख के आया हाँ वो भी देख के आया पूरा नागालैंड में 18 दिन घूमा उसके बाद असम पे आया हुआ हाँ घर से निकला हुआ 18 दिन हो गया या ज्यादा हो गया अभी नेक्स्ट कहाँ पे जाना है नेक्स्ट आप लोग का असम के बाद देखते हैं सोचा नहीं है दा आङो बेनि चेनेलखौ होनागोन साजला आर्केन आङो डिस्क्रिप्शन देख सकते हो हाँ बोथोरा दासाननैसो जा गरमथार दसे जुदि बहाबा लाखिबानो ओरैबायदि गरम जाजोबो ना गारिया सीटफोरा So guys दायो जों सफैबाय ब्रादारा बेनिफ्राय कैसा लगा भाई बोलो अमेजिंग दैयाबो बिराद मोजां जाना दं भाई जिंदगी में इतना बड़ा वाटरफॉल नहीं देखा यहाँ पर रियेलाव जाय नुयो बाव होनखागोन आरो दा ड्रोन शट नोंथांमोना खेबसे नुवाखैना बे जायगानि दिनै नोंथांमोननो ड्रोनजों देखायगोन आङो बेखौ गोजौनिफ्राय देखायगोन आं ड्रोनजों जायबा गोदान मानसि फैयोना पुरा माबा जालांखायो गोसोआ बेयाव थानानै गासैबो सिजोब्बाय आङो साफा ओमफ्राय मबाइलखौ बैजाय लानाय लोगो लोगोनो केमेरायाव दै नांफैयो नै मबाइल केमेराखौ बैजाय बानायबायना दैयानो नांफैजोबसिगोन दै दा साफा लाबाय थानाया नै
बोरैबा मोले जाबाय दै नांनाया गैला ओरैबायदि दै फैगासिनो बेजानिफ्राय सिजोब्बाय आं वाय भाई मोबाइल दिख जाते हैं सब हाँ मोबाइल सब दिख गया मेरा खत्म टाटा बाय बाय मा थांदोंमोन नोङो लांहिनाव ओमफ्राय बिदिनो माबा माबि लायदोंमोन मा लायदों बायदिसिना मा बायदिसिना मुलैबो ओमफ्राय मोनबोबाय दे बा बे माथो बेसांबा बुरजा मेथाइ लाबोना होबाय नोंनो ओइ जालाबलाय आंनो हट देम हट ये हट जादोंसै फिसा जायो खोमा मा पकरि ए पकरि लाबोदों जाबाय सिबखांबाय मा सिबखांबाय ओइनै आरो दंबावोसो माखासे माने गोलोमलायबाय माथो बेसांबा गोलोमगोनथ' आरो सिजुबाय नै जा सिथो दे बेखौ धालायखांबाय ओमफ्राय आं लायनो थांना दंमोन दासो फैदों आंबो बेखौ धालायखांनानै दोनलांबाय ओमफ्राय बे उनाव पस्ट धालायनो साननैसो उनाव बेनि आगोलावनो नै बेखौ बेखौबो होखाबाय ओमफ्राय बेखौ बोखांग्रोना लिंटार होसिगोननो ओमफ्राय बैखौ गोजौआव बोखांबावगोन बे खामसालिनिमोन ना बेयाव खामसालि जाला बेखौ बोखांबावसिगोन आगोलाव खामसालि बानायनो नागिरदोंमोन खामसालि बानायबाथाय एसे बेलेग जासिगोन दा खामसालि जानाय नंला आरो बेयाव बेनिखायनो बै लेभेलनि थांसिगोन बे पुरा बैजोंनो थांसिगोन आरो वाला ओमफ्राय बेबो उथिसिगोन ओमफ्राय बेखौथ' बोखांखाबायानो देनां बोरै जायो देनांसो जाबासो नुसिगोन जाबासो मिथिसिगोन माबा आइडिया बानायना दोनदो मिस्ट्रिफ्रासो मिथियो मिस्ट्रियासो मिथियो नोंबो मिथिया आलाय मारै मिथिनो मिस्ट्रियासो जेबो मिथिया दा उनावसो मिथिगोन आरो गाइस दा बेयाव लांदोंसै टेम्पुआ नै 6000 400 होननानै बुंदों 8 mm ओमफ्राय टेना बेसेबांमोनथाय टेनबो लागोन कइल्सबो लागोन जायखिजाया बिदिनो आरो 4 5 6 6000 400 500 600 बे मोनथामनि गेजेराव मोनथामजों 8जों बेलेग 10आ बेलेग कइल्स बेलेग So guys, साफा जाजोब्बाय ओमफ्राय लहा सिमेन्टबो लाबाय मोननै ओमफ्राय कइल्स लाबाय दा गासै 8 mm सारिता लादों 11100 टाका जादों आरो बिला ओमफ्राय गारि भारा 300 नो बिसोरना दबोका जाना पड़ेगा दबोका उसके बाद लंका लासै थांनो ओंखारबाय दा आं दोननानै फैदोंसै इजाबो भिडिअ नामा आरो इजा सासे भिडिअ आरो आंबो सासे भिडिअ हा কি কিবা ফিল্মৰ নেকি থব যাম ৰ'বা এতিয়া रानि मा थांदोंमोन नोङो लांहिनाव ओमफ्राय बिदिनो माबा माबि लायदोंमोन मा लायदों बायदिसिना मा बायदिसिना मुलैबो ओमफ्राय मोनबोबाय दे मोनदों मोननायालाय बा बे माथो बेसांबा बुरजा मेथाइ लाबोना होबाय नोंनो ओइ जालाबलाय आंनो हट देम हट ये हट जादोंसै फिसा जायो खोमा मा पकरि ए पकरि लाबोदों